अन्थाइ हाखावग्रा मेचिना बेनो नै हेन्ड ट्रेक्टरसोखा हेन्ड ट्रेक्टर बिदिनो हायजायो नै खुलुमबाय रायजोफोर जोङो दायो थांगासिनो दङ अन्थाइ हाखावग्रा कुवारियावहाय नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ दा जोङो गाखोलांगासिनो दं नै सिगाङावहाय लेंलांग्रा लोगो दं नै ओमफ्राय बेयाव गासिनबो लबार बागान नै नायनो हागोन जों गोलाव लामा थाबायबोबाय मेंखाबायबो दोखो दोखो हाजोसो हाजो गोजौआवसो एकदमबारे माबायदि हाखावो दा नेटफोर नाङोला एसे लाइटफोर होगोन फेसबुकआव ओमफ्राय भिडिअ लानोसै नेटआथ' गाहायाव थांला टाइम बायदि भिडिअ होनो हाखाया जाखाया खारखाया सानथामसो नांगोन आपल'ड जानोनो हाब मेघालयथां माथांसो मोनलायलांबायलां खेवस्लायनो बाब फैयै फैयै सौफैबाय लोगोफोर दायो जों गोजौआवहाय दसे फेसबुकआव लाइटबो होनानै देखायबाय आं खाथियावथ' थांनानै देखायनो हायासै बेयाव गाखोनानै एसे देखायग्रोनायसै आं नोंथांमोनहाय जोबथा गोजौसिनाव सौफैबाय दावरावबो जायो बिरादनो सिमिसिं गाबनाया हां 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 हांबा नै हासिनिफ्राय देखायजोबगोन नोंथांमोननो भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय अब्लासो नोंथांमोना बुजिजोबगोन बेथनफोरखौबो बेसेबां मोनो बेसेबां मोना आङो खोन्थाजोबगोन नोंथांमोनहाय ओरैहायथ' बिराद हाजो गोजौ माथो देंजार गोजौ बे हाजोआ हनै दा सौफैनानै फार्स्टआव गाखोना दं अखाबो हाबाय फ्रि फ्रिनो बैयाव खामानि मावगासिनो दङ हनै बैयावबो बुरलागासिनो दङ रावाथ' बिराद देंजार माथो आं गाहायाव थांनोसै अब्ला खामानि जागासिनो हनै एसे मोजां देखायनां बेथनफोरखौ बेसेबां खामायो सप्तायाव बेखौबो सोंनानै खिन्थाजोबगोन आं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङाब्ला मिथिनायबो नङा बुजिनायबो नङा आरो बिथांमोना बबे गामिनि माब्लानिफ्राय मावखो बेसे गोबाव जाखो बेसे खामायो बेफोरखौ सोंनानै खिन्थागोन आं बेयावनो बन्द' गोजा नै बियो बन्द' गोजा आयौ होबाय नै थावजेनबाय बेजों बख'जोबबाय नै गासिखौबो लडिंबो होबाय माथो हाब्रुबो दङ गैयालै थिखोनायनो मोनदोंमोन आं ओरैबो थौनै जों जाखांबाय नामा जों जाखांबाय नै देहा खावगासिनो दायो अन्थाइखौ हाख'गासिनो दङ जाहैबाय बे अन्थाइखौ थाइसेयावहाय मालिकआ 40 थाखानि फानहरनो जाहैदों कुवारिनिफ्राय ओमफ्राय मावग्राफ्रा थाइसेयाव मोनो जाहैबाय बेसे मोनो होनदोंमोनलाय थाइनै 30 फैसा मोनो जाहैदों मावग्राफ्रा थरसेयावहाय आरो दिनाव खय हाजारसो मावनो हायो अन्थाइखौ 4,000 गाहाम 3,000 4,000 बिदिनो मावनो हायो जाहैदों दिनावहाय माने अभार टाइम मावब्ला बांसिन हायो जाहैदों नोंनि मावनायजोंसो आरो खोथा नों खम मावब्ला खम हाबाय बारा मावब्ला बारा हाबाय बिदिनो आरो जायखिया मावग्राफ्रा थरसेयाव थाइनै 40 फैसा ना 30 फैसा बिदि मोनो जाहैदों दायो हाख'गासिनो दङ अयथासार दावराव बेनिखायनो भइस अभार खालामनांगौ गोनां जाबाय नङाब्लाथ' नायग्राफ्राबो डिस्टार्ब मोनगोन ना दावरावखौ बागोन बेनिखायनो माखासेखौ मिउजिक होनायसै ओमफ्राय माखासे खोन्थाबाय नोंथांमोननो खुगाजों भइस अभार खालामाब्लाबो नायलांबाय थादो नोंथांमोना दसे सम लानानै जों बिनिफ्राय ओंखारलांनायसै कुवारियाथ' मेरला दङ जोबनो गैयै बेरायनो हायो गोसो बायदि महाय थांनो बिराद हाबाय
अन्थाइ हाखावग्रा मेचिना बेनो नै हेन्ड ट्रेक्टरसोखा हेन्ड ट्रेक्टर बिदिनो हायजाहैबाय नै नोंथांमोननि बेखौनो सार फालि बिदि जाहैबाय नै बेजोंनो हाख'यो गारिया गोदान बहायगासिनो दङ बिराद बिजनेस जादों दा खाथियाव थाङोब्ला रायलायनायनि जेबो लाब गैया थसेबो खोनाखाया ओरैबायदि दावराव खोमाफ्राम बेंगा जालायनो नागिरो फाग्लासो दानो गोजानाव फैफिनबाय आं दसे थानानै थांनायसै खवारियालाय मेरला दंबावोमोन मोनसे देखायलानो जाखायो नालाय दा नोंथांमोननो खिथाजोबगोन आं बेसेबां मोनो र' गोजौआव थाङोनो ओरैहाय जोबथा समायना नुयो बेफोरबायदियावसो थाफैनांगौ हाजोखौनो मोनजोबबावासै गाहायाव गामिबो दंलाबायो आरो बेनो बैजोंनो मैया फैनाय रडना टाउन गैयि बायदिसो नुखायो दा हनै गोजौआव बिराद दावराव दा नायनानै ओंखारबोबाय जों गाहायावहाय दा रुमाव थांफिननायसै आरो ओमफ्राय आंखौ दिन्थिलांग्राफ्रा नै सासे बेनो बिथांमोननि खवारियावनो नायहैदोंमोन जोङो अन्थाइ हानायखौ आंखौ लेंलांनानै देखायहैबाय ओमफ्राय बेथनफ्रा मा हिसाबथो खोन्थादो एसे रायजोफोरनो बेथना जोंना थिखा हिसाबसो थिखा हिसाब दिनाव बेसेबां दिनाव बिदिनो 2000 3000 मोनो आरोना नोंनि हानाय खोथासो आरो हानाय जेसेबां अन्थाइया बुरजा एसेबां मोनगोन आरो ओमफ्राय बेयावहाय ग्रुप थायो नामा मावनायालाय ग्रुपआव साब्रै होयो लायो आरो ग्रुपआव साब्रै औ बेसेबांसो बाहाग गोलैयो दिनाव बिदिनो मालाबा दिनाव 2000 गोलैयो मालाबा समाव 1800 बिदि गोलैयो आरो ओमफ्राय नोंसिनिया मा गामि होनदोंमोनलाय जोंनिया माबा बैग्रिगुरि माबानि सनितपुर डिस्ट्रिक्टनि बिथाङा मा नाम होनदोंमोन खोन्थाहरदो सोरां मा लिरो सोरां बसुमतारी दा बिथांमोननि खवारियाव थांनानै फैबाय ओमफ्राय मानसिफ्रा सोङो बेबायदि खामानिनि भिडिअ दिन्थिला जोंलाय खामानि मोनहैगोन ना मोनहैया होननानै सोङो मोनगोन ना मोना खोन्थाहरदे रायजोफोरनो खामानिया बिदिनो ग्रुपआव सोरबा थाङोबा मोनो आरो ना होमबाबो माने सोरबा खस्थ' हायिया माने थांफिनो आरो फैबाबो माने खामानिखौ मोननो थान जाहैबाय ना खामानिखौ मोननो थान माने बिदिनो खामानियाबो खस्थ' नालाय सोरबा बायदिया फैबाबो माने मावनो हायिनि माने थांफिनो आरो बिदिनो अन्थाइनि खामानियावहाय फैसायाबो दं नालाय माने खामानिखौ मोननो थान आरो बिराद मानसि खालि मोननो थान मानसि खालियानो जाया होनजायो ग्रुप जाफैबाय थायो आरो ग्रुप जायो गोबाङानो सोंहरनो खामानि मोनगोन ना माजोंबो आंथ' खोन्थानो हायाना खामानिखौहाय मोनगोन मोना बेनो आरो दिन्थिबाय नोंथांमोननो माबायदि नांदों कमेन्ट खोन्थादो ओरैनो सासेयावहाय सप्तायावहाय बेसेबां खामायनो हायो सप्तायाव जोंना बिदिनो 10,000 12,000 बिदि फैयो आरो सासेयाव सासेयाव सप्तायावहाय 10,000 12,000 खामायनो बिथांमोना खोनाखाबाय नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायबाय मिथिबाय जानो हागौ ओमफ्राय जायफ्रा जोबजासिम नायाखै बिसोरलाय कमेन्टआवसो सोंखासिगोन मोनथांखासिगौ आं गोलोमबायलै बिरादनो गोबावजों हाजो गाखोनायनि हान्थुफ्राबो लरहाय जाजोबलायदों बेरायै उदैफ्राबो देरनानै थाबाय दा उदै खिथाया मावलुलायबाय माथो दा दिनैहाय फिन देखायफिनबाय केरेलायाव माथारनुर उरबासल होननाय जायगायावहाय नङाब्ला नोंथांमोना सोंहरगोनलाय बबे जायगायाव होननानैहाय खोन्थाखाबाय ओंखायनो भिडिअखौबो बेयावनो फोजोबबाय रायजो राजा नोंथांमोन मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव फेसबुकाव नुदोंब्ला फल' खालामनो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय लादो बाय